निबोसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बैसागुनि गाहाम हामलायनायखौ आं बे समाव बावहरदों। बे बैसागु बोथोरा जोंनि गेजेराव अनज्लायनाय, जोंनि गेजेराव गोजोन खौसेथि, बिदा फंबाय सानलायनाय जेन' बे लाबोना होफैयो। बैसागु बोथोराव आङो बयबो रायजो राजाफोरनिसिम गाहाम रादाब आङो हामलायनाय बावहरनायजों लोगोसे मिजिं थिदोङो, बे बैसागुआ जोंनि हारिनि गेजेराव अनलायनाय, गोरोबलायनाय लाबोना होफैगोन। जोङो दिनै सालाकाटि समस्थिनि सिङाव थानाय गासै 212 गं जे गामिफोर दङ, बे गामिनि मानगोनां गावबुरा बिथांमोनखौ जोङो हांख्रायहरदों। बिथांमोनजों रंजालि बैसागुनि दान्दिसे रंजानाय आरो बोथिसे ओंखाम जानाय बे मोनसे हाबाफारिखौ जोङो सालाकाटिनि नैबे हरिगाव सातबिन्दो जे गेलेग्रा फोथार दङ, सोमला बसुमतारी गेलेग्रा फोथार, बेवहाय जोङो खालामदों। जोबोद जों रंजानाय मोन्दों जे गिबि खेबनि थाखाय जोङो बेबायदि मोनसे हाबाफारि गोसोखांनानै जों लादों। गोबां समाव जोङो गावबुराफोरखौ गुबुन गुबुन मेल मिथिङाव जोङो लेंहरो बा बिथांमोनखौ माखासे हाबा मावनो गामियाव बिथोन हरनाय जायो। नाथाय बिथांमोनजों लोगोसे बेबायदि बोथिसे ओंखाम जालायनायनि जों खाबु लानो हानाय जायाखै। बेनिखायनो बे बैसागु समाव बेवहाय हारि, धोरोम, बोरोन बासिया जासे जेसेबां समस्थिनियाव सिङाव गावबुराफोर दं, बिथांमोनखौ लेंहरदों। आरो दिनै जोङो बेवहाय गोबां गावबुराफोरखौ जोङो बेवहाय बाहागो लानायखौ जोङो नुनो मोनबाय। बिथांमोना फैदों, माखासे गामिनि गावबुराफ्रा फैयाखै, जायफोर गामिफ्राव बायदिसिना बैसागुनि हाबाफारिफोर दङ। खिन्थु जायफ्रा गावबुरा फैयाखै, बिथांमोना गावसिनि गामिनि नेहाथारिफोरखौ थिनहरदों। दा बेजों जोङो जेसेबां जोङो बेवहाय आसा खालामदों, जेसेबां गामि दङ, बे गामिनिफ्राय गावबुरा नङाबा सेक्रेटारि बिथांमोना फैदों आरो बिजों जोङो बोथिसे ओंखाम जानाय जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ खालामदों। दान्दिसे सिगां जोङो बेवहाय मेथाइ खननाय, मोसानाय जोङो खालामबाय, रंजाखांबाय आरो बेबायदिजों जोङो बे दिनैनि जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ खालामदों। गाबोनबो जोंहा देबोरगाव समस्थिनि सिङाव जोंहा बेबायदि हल्टुगाव प्राइमारिनि सिङाव बनजार एमइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जोंबो गाबोन आरो देबोरगाव समस्थिनि थाखाय जों खालामदों। आरो बेबायदिनो जाय जेराव हायो बेबायदि खालामदों। आंनि समस्थिनि सिङाव गाहायै बेबायदि मोननै हाबाफारिखौ आं लाग्रोदों। मोनसेया जाबाय सालाकाथि आरो गाबोन देबोरगाव। जोंनि बे बैसागुआ जे जोंनि माहारियारि जे फोरबो, बे फोरबोखौ जोङो बयबो जेन' गोसो गोरबोनिफ्राय रंजानायनि गेजेरजों फालियो, बेखौ बोजबो। जोङो नुनो मोनदों, लासै लासै जोंनि मोनफ्रोमबो गामियाव लांदां बैसागु फालिनाय, न'खर न'खर मोसानाय, बे खुब आब्रुथियैनो जागासिनो दङ। मैयाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार टाउनाव बेबायदि हाबाफारिया मैयाबो जाखांबाय। बिभिन्न गुबुन गुबुन आफादफोर, गुबुन गुबुन क्लाब बा एनजिअफ्रा फालिदों आरो बेनिखायनो जोंबो पलिटिकेल पार्टि हिसाबैबो जोंबो बे हाबाफारिखौ जोङो फालिदों।